बिबारखौ एसेबां समायना नुदों र' बिबारखौ केमेरा लाबोनानै फट' खेबनि आं हे बेलाय सोर सासेया जाखौ सेंग्रा गिदिर देरखाबाय माथो बे सासेयालाय राधानि फिसाज्लाया जाखौ ने बक्सिनिसो जाखौ बाबु सोर आंखौ सिनायला नामा बावगारबाय खोमा रनिया उन्दैयाव नुनाय सिनायला बे मामोनबा नै बाबु आंखौ सिनायाखै नोङो सिनायाखैथ' सोरमोनथाय आंलै बाबु आं सन्जिब दादा रनिना नोङो बाबु रनिना आं रनि नङा आं बारहुंखासो होमब्ला बे बक्सिनि फिसाज्लासो लाव गागाथार माथो आंबो नोंखौ सिनाय हायाखै अबाव सिनायनो बाबु नोंसोर आंखौ सिनायनाय नङा दे गोसोआव गैला नोंसोरा आंखौ सन्जिब दादै होनबानो जागोन दे आलासि नामा जोंहानि आलासि जायो गामिनिफ्राय फैदों नामा नोङो जोंहा बाबामोननि गामिनिफ्राय फैदों बाबा सोर बाबा बेयोलाय बिटिया राधाखौनो बिफा सानो खोमा सन्जिब दादै बाबाया थिनहरदों नामा नोंखौ नों गामिनिफ्राय फैदों मा बुंदां बेसेराया बिफाया बक्सिसो राधाखौसो बिफा सानदों नंगौ ने दादै नों पापामोननि गामिनिफ्राय फैदों ने नङा आं दिल्लीयावसो थायो नोंसोरखौ खबर लानो फैबाय आं आइयालाय दंना गैया दं फै जिरायफै फैयानो दिनैलाय माबोरै गोसोखांखौ गोसोखाङोलै बाजै गोसोखाङो आंनाबो खामानिफोरानो सोलाबाना बाजै दानालाय अबावथो थायो नोंलाय आं फेमिलिजों दिल्लीयावनो थायो दे बाजै बेनिफ्राय बाजै रनियालाय अबावथो रनि बाबुखौसो नायनो होनना फैदोंमोन आं न'आवनो थाया बियो नोंहाबो फिसाला सानै मोनबाय ओजों आरो राधायाबो फिसाला सासे आरो राधानि बाथ्रा बुंनो आंनि सिगाङाव बियो माब्रै दङ बिहा साबेसे गथ' दङ साबेसे हिनजाव दङ बेफोरखौ खोनासंनो गोसो गैया आं नों खबर लानो फैदों जोंफोरखौ बेखौनो मोजां मोनबाय आं बिनि अनगायै राधानि बाथ्रा राधानि न'खरनि बाथ्रा बेफोरखौ जेबो दा बुंसै बिसोर पापि मानसिफोरनि बाथ्राफोरखौ खोनासंनो गोसो गैया आं आंनि फिसाखौ आंखौ खेबसे खबर लानो फैयासै बियो जेरैबायदि थांदों फैयासैयानो नांज्लायनानै दाबो गोसोआव दङ आङो रोमै गासिखौबो सासे मानसिखौ आरो बिनि न'खरनि मानसिफोरखौ माब्लाबाबो निमाहा होनो हाखाया आं नोंखौ राधायानो फैनो होदों थैखौसो ना थांखौसो बेखौ नायनो थाखाय ओइ बाजै बेबायदि दा सानलै बाजै आं नोंसोरखौनो खबर लागोन होननानै फैदों नै आंखौ राधाया फैनो होआखैथ' नोंथ' बिनि लोगो नोंथ' बिनि गासैबो बाथ्राखौनो मोनथिजोबो नङा होमबा नोंनो बुंनाय नोंथ' बिनि बेस्ट फ्रेन्ड माबायदि बियो बेबायदि खालायनो हानाय जोंफोरखौ आंनि फिसा आंखौ माबायदि बेबायदि खालायनो हानाय बियो जायखियानो जाया मानो आंखौ गारनो थांदोंब्लाबो आं फिसा खानायखौ खस्थ'यैबाबो फेदेरखाबाय राधानि सिगाङाव बुंबानो जाबाय माब्लाबा थैनोबो नोंनि महरखौ नाया होननानै आरो फिसाज्ला रनियाथ' बिखौ थोबसेबो नायनो हाया बिनि बाथ्रा बुंबानो रागा जोंखायो बुंबानो जाबाय राधानि सिगाङाव बिनि फिसाज्लाया बिखौ थैनो गोनांआवबो नायनो थाङानो होननानै बेदा गांगुरा दिनैथ' मोजां चान्स गथ'फोराव रावबो गैया न'आवबो रावबो गैया आलासिनि हाबा जानो थांदों गैथ'आ फैब्लाथाय चान्स लानो हागोन आं दिनै खोन्थाहरखाय आं दिनै साला टिउसन गैया होननानै फैथों फैथों खिन्थाहरखाया फैथों बेबायदि चान्स आरो मोनगोन नामा दुगैहैनि र' गांगुरा साला बे हिन्जाव बुरैनि मोखांखौ नायै अहाजोब्बाय आं बे लैथोखौ दिनै मोजाङै नायनांगोन दुगैनानै एसे फोनब्रबजोबसै आं प्यार किया तो डरना क्या ओरैनोबाबो आंहा सिमाङा दंखायो जेनेबा सिमाङानो जाबाय सानै हिन्जाव हाबा खालायनाय मोननाय मोनब्लाथ' साथाम साब्रै नांगौमोन आंनो बोसोरैनो सासे गोदान लाबाय थागौमोन आं बेनिफ्राय बाजै नोंसोरलाय सोर थायो बेयावलाय सोर थानो जोंफोर साब्रै आं रनि थायो रुवाथि थायो रुवाथिया गैया न'आव थांदों रनिया न'आवनो थाया अबावबा बेरायनो थांदों आरो बेखौथ' आरो बुंनांगौनि गोनांथि गैला खोमा बेखौथ' सिनायखाबाय सोर जानो हागौ बियो नोंथ' नुनानै मोनथिखाबाय खोमा सोर जानो हागौ बियो नङा होमबा बुजिखाबाय नोङो आंनि फिसाज्ला उन्दैया बेनो बारहुंखा बुजिबाय दे बाजै मोनथिबाय बे मानसिनि बाथ्रा सानसेखालि आदा रनिया बुंदोंमोन आंनि सिगाङाव आदा रनिया बेखौ पापानि लोगो होननानै बुंदोंमोन आरो बेखौ पापामोननि गामिनि होननानै बुंदोंमोन आदाया होमब्ला बियो पापानि बागै गासैखौबो मिथिजोबगौ
पापाया अबाव थायो आं बिनिफ्राय पापानि एड्रेसखौ मोनगोन खोमा बिनाव सोंबोला आरो एड्रेसखौ मोनबोला आङो पापाखौ नागिरनानै थांनो हागोन औ आं बेबायदिनो गालायगोन बिनियाव सोंगोन आं थांबोला आइखौ सिखोमानानै सोंगोन आं बि जुदि पापानि एड्रेसखौ खोन्थायो आं गाबोननो थांगोन गासैबो साननाय बायदिनोथ' जादों जुगामि बाट आरो नाथाय नों बे सेंग्रानि फन नाम्बारखौबो लाबोनो हानांगौमोन आइ नों मानो टेनसन लादों एसेबां साननि बेखौ आं लोगो मोनबाय फन नाम्बारखौबो मोनगोन आरो नों बुंनाय बायदिनो बिनि न'आवबो हाबगोन लासैनो बांद्राय हाखु दाखु खालायब्ला साननायफोरा जाफुङा बे नंगौ जुगामि नाथाय जों बारा गोबाव खालायनो हाया नेनायावनो मोजां समा थांगारगोन आरे आयै आं बिनि सिगाङाव ओरैबायदि नाटक खालायदों मिथिबाय बियो नंगौ बायदि सानलायदों मोसौसो मानसिया मोसौ आयै जास्ट साननैसोल' नेबाव बे दानसेनि गेजेरावनो आं बिसिनि न'आवबो एन्ट्रि मारिगोन मा मोनथिगौ ने आइ सेंग्राया मोसौ बायदिसो मोनथिबाय जा बुङो बेखौनो फोथायो आं गावखौनो बिलिभ मोनाखै आंदि बेबायदि एक्टिं खालायनो हादों मुङाल'सो बारहुंखा बेना नाथाय खामानि जेबो गैया बांद्राय मोसौ दा सान मोनथिबाय मानसिफोरखौ एसेबां गोरलैनो दा फोथायसै आरो एसेबां गोरलैनो इजि दा सान आरे I am जुगामि just wait and watch I am जुगामि गथ'आलाय बक्सि बायदि गुन्दा हारामि नङाना माइलै मा साहा फुदुंना लाबोदोंलै सेंग्रा गथ'आनो साहा फुदुंना लाबोलायदोंलै आंनि फिसाज्लायाबा दै गिलासखौनो लानानै लोङा दे दादै लोंदो अ दे दादै दिनै जोंफोरनियाव ओंखाम जानानै थां जोंफोरनाव रावबो आलासि आरो न'नि मानसि रावबो फैया दिनै दादै नों ओंखाम जालां एसे खामानि दंलै उनाव जागोन दे मुङा मामोनलाय नोंना बारहुंखा बारहुंखा उनाव जाफैगोन दे दे दादै लोंदो होमब्लालाय आयै नोंनि थाखायबो लाबोदों नोंबो लोंफादो दादैजों औ आबा लोंगोन नों लोंला आं लोंथ'ला दे नोंसो लोंदो दे दादै लोंदो आं एसे बायजोनिफ्राय फैनि औ लों मा जाखो सन्जिब शक जादों नामा नोङो आंनि फिसाज्ला उन्दैखौ बेबायदि नुनानै गैया मा शक जानोथो बेबायदिनो बारहुंखाया आंनि फिसाज्ला उन्दैया आंनो इसोरा दिनैसिम मायबा मोजां हरदोंब्ला आंनि जोनोम मोननायनिफ्राय दासिम बेखौल' मोजां हरदों आंनि फिसाज्ला उन्दैखौ साला बक्सिनि फिसाज्लाखौसो नुना फैबाय बे रनि बाबुखौ लोगोखौनो मोनासै रादायखौ फन खालामनानै खिन्थानि आं हेलौ रादाय औ ओइ बाजै मोनाव थांना फैबायलै आङो बाबुखौ लोगोखौनो मोनासै रनि बाबुखौ मा बाबु रनिखौ नुवासै औलै नुवासै मानसिया न'आवनो थाया होननानै बुंदों माथो बाजैयालाय आरो बाजैया जेरैबायदि बेबायदिनो एसेबो सोलायासै बेसेबा रांखिनिखा गावनियाल' बेनिफ्राय रितुआ आंनि बाथ्रा मायबा सोंनाय मा बुंखो आं बाजैया आगोलनि बायदिनो सोलायाखै होनना बुंबायना आं नोंसिनि बाथ्रा बुंनो नागिरबाय न'खरनि बाथ्राखौ दान्थिनानै आंखौसो बेसेबा रायबायलै आंखौ रायदों नामा बेसेबा फाफि मायबा मायबि होननानै रायदों रायदों नामा रायनायालाय रायजाखागोनबो दिनै आंबो खामानिखौनो बेबायदि मावदों खेबसेबो थाङासै नांज्लायनानैनो बाबु रनिखौसो नुवासै होमबा बेखौनो आसा खालायना दंमोन आं बेखौनो साननानै थांबाय लोगोखौनो मोनासै गोबाव जिरायदोंमोनथ' आं बिसिनाव गोबावसो थादों 3 घन्टासो थादोंआनो मालायबा बै बक्सिनि फिसाज्लाखौसो लोगो मोनदों आङो बक्सिनि फिसाज्लाखौसो नुदों बक्सिनि फिसाज्लायासो साहा फुदुंनानै होलायदोंलै आंनो मा बक्सिनि फिसाज्लाया साहा फुदुंनानै लोंहोदों गथ'आलाय ओरैनो मोजां बायदि नुदों माथो होनायफोरावबो मोजां दादै होननानै बुंदों आरो सभाबफोरखौ नायना मोजां बायदि नुदों नोंखौ मोजाङै माथो होनाय मोजाङै माथो होदों दादै होननानै आखलखौ मोजां नुदों बाजैया बुंदों माथो न'नि मानसि नागिरबाय थायो होननानै सोर बक्सिनि फिसाज्लाया गथ'खौ रागाबो जोंलै साला बक्सिनि फिसाज्ला होनना आरो गथ'नि आखलफोरखौ नुनानै माबा गथ'खौ माबोरैबाबो मोनदों आं नुनानै बै आं थांग्रा आंखौ नुदोंना बियो सोंदोंलाय बाल
बै माबा लायो नोङो आफामोननि गामिनि नामा बाबाया मा बाथ्रा ओइ बक्सनि फिसाज्लाया आं फैनो गोनाङाव बक्सनि फिसाज्लाया नों अबाव थायो बेखौ सोंफैदों बाबामोननि गामिनि ना नोङो अबाव थायो एड्रेसखौ हर आंनो आं गाबोननो थांगोन इदि होननानै बुंदों मिथिबाय बेबायदि बुंनाय नामा गथ'आ बेनिफ्राय नोंलाय माथो बुंखौ आं मा बुंनो आरो थगायबाय मा होनना थगायनाय थगायबाय आरो बिसोर दाना जों गामियाव थाला गुबुन जायगायाव उथिलांबाय आरो आंबो दिल्लीयावसो थायो बिसोरनि जा थानाय जायगाखौ मोनथिला होनना थगायना दोनबाय आरो बेसेरा गथ'खौ ना माबोरैबा मोनदों बे आङो ए होमबा बक्सिनि फिसाज्लाया बाथ्राफोरखौ मोनथिया रितुआ खिन्थायाखै खोमा जेबो बक्सिनि फिसाज्लायाबो होमबा आंखौनो बिफा साननानै लायो रितुआ थारफोरखौ खिन्थायाखै बिसोरनो औ खिन्थायाखै बे अबाव खिन्थानो दे बाथ्राखौ खोनानानै माबोरैबासो मोनबाय गोसोफोरखौ दे दोनथ'नोसै आं औ दे गोसोखौसो दुखु मोनबाय आं बाथ्राखौ खोनानानै एसेबां बोसोरथ' फैखायाखैमोन बे रादायानो फैनो होनायखाय फैदों आरो सन्जिबा बे रादाया पाप्पि हौवाया जब्राफ्राव गोग्लैना थायाखैथ' बे बेमार जायाखैथ' थैनो गोनांखाय आंनि फिसाज्लाखौ गोसोखांदों बेबायदि मानसिफोरा ओरैनोथ' गोसोखांखाया थैनो गोनांबासो गोसोखाङो कसमहाय कसम भगबाननि कसम गासिबो 33 कौटि देब देबिता गासिबो भगबाननि कसम रादाया थैनो गोनां जाब्लाबो माब्लाबा एंगार हरथाराहाय बियो आं एंगार हरथारा बेखौ जोबथिहां लानानै नागिरबाय थाबाबो फिसाज्लाखौ एंगार हरा बिखौ आं जेसेबां मोजां मोनोमोन एसेबां दा आं बेखौ नायनो हाया दुखु मोनो दिनै गेजेर गेजेर गोसोखाङो थेवबो बे जेरैबायदि खालायदों खेबसेबो जोंफोरखौ बेबायदि आलाय सिलाय गारना थांनानै नायफैयासै जाया थैथों बेबायदिनो बेमार सेमार जानानै थैथों बियो फिसाज्लाखौ नागिरथों बियो सानसेबाबो फिसाज्लाखौ नागिरखागोन बियो दिनै माखौबा लोगोखौ खबर लानो थिनहरदों क'क्राझाराव फैनायखाय आं जेन मोनथिया बे सन्जिबाबो खम नङा बे बिनिनो सेला बिबो स्लेब बेयाव ओरैनो रायज्लायफैदों बियो रनिखौ नायनो फैखादोंमोन बियो रनिखौल' नङा बियो बारहुंखाखौबो नायनो फैदोंमोन खोमा बक्सनि फिसाज्ला बेसेबां गिदिर जाखो होननानै बिखौ नायफैदों बियो